मैनि बिमा अनुराधा राव जायखौ डियर वुमेन मुङै मिथिनाय जायो। बिथांजोआ गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि बाख्नायनायखौ मोननो हादोंमोन। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया गावनि दानारि रेडिअ' हाबाफारि मन की बातआव आन्डामान आरो निकबार द्वीपनि थागिबि अनुराधा रावखौ मुंख'दों, जायखौ सुबुंफोरा अननानै डियर वुमेन बुङो। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया बुंदों दि अनुराधा रावआ थांनाय 30 बोसोरनिफ्रायनो मै आरो दावरायफोरखौ जोथोन लागासिनो दङ। बिथांजोआ गावनि जिउखौ जुनार अनसायनायनि थाखाय बावदों आरो हाग्रानि जिब जुनार रैखाथियाव बिथांजोनि बिहोमा होनाया थुलुंगा गोनां। अनुराधा रावआ आन्डामान आरो निकबार द्वीपनि 4थि जोलैनि थागिबि। बिथांजोनि बिबै-बिबौखौ उदांस्रिनि सिगां बै द्वीपफोराव कैदी महरै लाबोनाय जादोंमोन। अनुराधा रावआ उन्दै बैसोनिफ्रायनो मैफोरनि गेजेराव देरदोंमोन। बिथांजोआ उन्दै बैसोआवनो मैफोरखौ आदार होनानै जाहोयोमोन आरो लासै-लासै बिसोरजों मोनसे गोथौ सोमोन्दो जौगाहोदोंमोन। दिनै अनुराधाया गोबां मैफोरखौ जोथोन लायो, जायनि गेजेराव मानै मैया बिथांजोजों थाफाना 14 बोसोर जाबाय आरो मासे मैनि लिरथाया 70 किल'ग्राम आरो गुबुन मासे मैया 75 किल'ग्राम। थांनाय 25 बोसोराव बिथांजोआ बैफोर मैफोरनि फोथायनायखौ मोननो थाखाय गोब्राब खामानि मावदों। आथिखालाव द्वीपनि मैफोरा सिगांनि बायदि सुबुंफोरखौ गिया। बिथांनि नाजानायनि थाखाय बैयाव सुबुंफोर आरो हाग्रानि जिब-जुनारनि गेजेराव मोनसे रुजुजायै गोरोबलायनाय जौगाखांदों। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया अनुराधा रावनि नाजानायखौ बाख्नायदोंमोन आरो बुंदों दि बिथांजोनि जिउआ हाग्रानि जिब-जुनारफोरजों लोगोसे थाफानायनि मोनसे गिदिर बिदिन्थि। बिथाङा नोगोरारिफोरखौ हाग्रानि जिब-जुनार रैखाथिजों लोब्बा थानाय सुबुंफोरखौ थुलुंगा होनो खावलायदोंमोन। बिथाङा बेखौबो मुंख'दों दि बे आयदायाव गोबां स्टार्टआप जौगाखांगासिनो दङ, जाय आबहावा रैखाथियाव गोनांथार बिफाव लायो। फैबाय थानाय मुलुगनां जिब-जुनार साननि बुब्लियाव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया अनुराधा राव बायदि बावसोनाय सुबुंफोरखौ थुलुंगानि फुंखा महरै मुंख'दोंमोन। बिथाङा बुंदों दि भारतआव हाग्रानि जिब-जुनार रैखाथिनि थाखाय नांथाबनानै दङ, मोनफ्रोमबो सेक्टराव मिथिंगानि रैखाथिखौ गोनांथि होयो। नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंक, टेट बायदि सरखारि साख्रि मावनो गोसो दं नामा? एबा नोंथाङा बेफोर बायदि साख्रिनि थाखाय थियारि खालामगासिनो दं नामा? नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, एसएससि, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट बायदिनि आनजादखौ खनले होदोंब्लाबो जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, एसएससि, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट काम रिक्रुटमेन्ट आनजादनि थाखाय थियारि खालामगासिनो दङब्ला नोंथांनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां रादाब। लास्ट ईयर से प्रिपरेशन स्टार्ट किया, बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्जाम क्लियर हुआ। तो मेरा इस साल 3 एग्जाम का प्री क्लियर हुआ, सीएचएसएल का प्री क्लियर हुआ, फिर आईपीएस पीओ का मेरा प्री क्लियर हुआ है और सीजीएल का भी मेरा प्री क्लियर हुआ है। तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ। क'क्राझार सहरनि आरएनबी रोड वार्ड नम्बर 6 साई बाबा मन्दिर एबा एयारटेल अफिसनि साखाथियाव दङ आईबीटी कचिं इनस्टिट्यूटआ। आईबीटी कचिं इनस्टिट्यूटआव बेंकिं, एसएससि, रेलवेज, डिफेन्स, टेट आरो गुबुन सरकारि साख्रिफोरनि आनजादनि कचिं होनाय जायो आरो बेनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दङ। आं नाजाथाय मेथ्सफोराव उइकफोरमोन, ओमफ्राय दा बाहायनायानो एसे थाबसिन जाबाय आरो बाहाय सीए क्लासबो जायोमोन, माने सामफ्राम कारेन्ट एफेयारफोर जानाय, बहाबा मा जानाय, जियाव मा जानाय बिदिखौ मोनगोन। ओमफ्राय रिजनिंफोर, इंग्लिश क्लास जाजोबो गासैबो। मेरा क्वांट में एक्चुअली खराब था, इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंट भी नहीं था। जब से मैंने ज्वाइन किया है तब से मैंने क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ। तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत। आईबीटी कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननायनि गोबां मुलाम्फाफोरखौ नोंथाङा मोननो हागोन, जेरै ल' कोर्स फीस, स्पेशली डेली कारेन्ट अफेयर्स क्लासेस, लाइफटाइम मेंबरशिप कार्ड, weekly 5 to 6 days classes, comprehensive study materials, regular online and offline mock test, Make My Exam app, flexible class timings, doubt clearing session। बेफोर गासै सुबिदाफोरखौ नोंथाङा आईबीटी कचिं इनस्टिट्यूटआव मोननो हागोन। अब्ला थाबैनो मुं थिसनदो। आबुङै मिथिनो थाखाय 9387277188 एबा 9101325849 आव सोलोंनो हागोन।